Hi, I'm back and love you all the viewers. Jai angko view BINAI guys. I'm so thank you for you guys. Jai angko subscribe kalambai are support kalambai. Thank you so much. Ang sesta kalam more better ni pe better content labda sesta kalam answer ko like for our social environments are jeni community ko bisang Haya sesta kalam sapa kalam nga ba. Alone Haya jana go jeng harsing Haya jana go but at least jai no power dong eba jai no bisang Haya. I will try my best. And I was waiting for Bodoland Tiger reply, but Sunny Jabai doesn't reply. Yeah, I'm literally so sad. Please, Bodoland Tiger, if you're watching this video, please, I'm going to reply kalam straduna. I don't know any clarification kamu lade. Man, ba ang ni siyo hamun siya kasi like malah reply kan, mane. Eba nini controversy na guna ba. So I gave you this, and why don't you reply still? Huh? I wish you would reply me for that reason. I think like I was just waiting for you, eagerly waiting for you that you will reply me, but still not yet. So now, jai viewers are jai comment kalam biya ni. So bisu ko na sanlong jai bini party ni bapi na niya ko comment kalam. Okay. Now you see, actually be kata ko nang sir logically san. Okay. But kata ko san gana ko first. Logically san nang ko. Because nang sir sani mele ni sa jang ko san na. Man ba mawam chimin chin lubi ba logically san nang ko kata jai. Okay. So jai first of all expose ni kaya mana actually video ko mana kasi kaya man bini bagay man ba burbo ko na do ang khabai and samban ang khabai are Karina Kapoor ko tweet kalam me. That's the dumbest thing I have ever seen in BORO community right now. Okay, this is the most dumbest thing man ba nai sase public ni voice jana ni a public ni voice ko bata na de Bodoland Tiger ko Narzary Tiger ko bu bate sade just sase BORO manchi okay Bodoland Tiger ko nang but you just imagine ki ang Bodoland Tiger ko hang gasne but I am saying to only Bodoland Tiger, okay? Sase mancha, okay? For him, the Bodoland Tiger, like a stupid and never to mancha karan dunga. Ang kuman is stupid and now, like internet war, I said already. Hashtag internet war, BORO internet war. Mancha hashtag ang commented about them, but no one literally doesn't even care kalam say asi mane ma bilai. This is okay. So now you say, kete actually stupid and never like sase public ni voice ana never. Gider jana ni ba 40k subscribers, that's not small one pay bara pisanga. So you think you know already 40k subscribers pa dem kana na de sedang so bini jai party ko be support karan bisa karan ngaba. So now you see actually be importance in my own mostly views ba subscribers most importance in dia usah yo kya are jang para program lekhana ang expose video ko khabai be kata ko ni. So now you see ang Bodoland Tiger ni ba kata lagum na so ang nang stupid man deng be tweet ni thai deng are jamba man होनदों खोथानो थाखाय होनदों आरो लजिकलि साननो रोङा लजिकलि बुंनो रोङा खोथाफोरखौ लजिक गैया जेबो लजिक गैया बेनिखायनो खोथाल' बुङो नङा होमबा जि नुदों बेखौनो बुङो जि खोनादों बेखौनो बुङो. So for that reason I exposed him. Expose ni main reason बेनोमोन आरो now you see आरो बेनि कमेन्ट्स को नाय बेनि YouTube channel नाय no description nothing सासे पब्लिक नि voice जानानै जेबो लिरनो रोङा एबा जेबो description होनो रोङा एबा like tag ल' होनो रोंगौ एबा about आव जेबो गैया कि मा मावनो नागिरदों बियो बेफोरखौ जेबो लिरा देन बेखौथ' सब स्टुपिड होनथारखागोन ना एबा जाम्बाखौ नों होनथारखागोन नङा होमबा. एक्चुअली बे भिडिअखौ बेखौ आरोबाव होनफिननो गोसो जायामोन बे सेम टपिकखौ होनफिननो गोसो जायामोन मेन थिं इज आं रिप्लाय नांगौ आरो प्लिज आइ विश कि नों रिप्लाय खालामो आरो नोंखौ प्लिज बुंबावदों बेक खालामदों कि लाइक नोंनि क्लियारिफिकेसन नोंनो हो एक्सप'जनि भिडिअ मानो होनबा नों बै सासे जाय मानसि खोरोमदाव बसुमतारी एबा जिखुनु जा जाय नोंखौ स्ट्रिक्टलि होनदोंमोन कि लाइक सैमा थैमा होननानै आरो नों सैमाखा दे बेखौ बाद होदो नों सैमाखा बखिनाय सिस्टेमावथ' नों सैमाखामोन बाट नाउ इउ आर चेन्ज आइ एम सरि फर टेलिं देट डग एगेन बाट दायो सोलायहांबाय नोङो एटिटिउड चेन्ज जाहांबाय स' थेंक इउ फर देट एटिटिउड चेन्ज खालामनो थाखाय मानो होनबा वी निड दिस जों एज ए बर' पिपल वी डन्ट वान्ट एटिटिउड एनिमर वी वान्ट पिस वान रिप्लाय नांगौ बेल' नोंनि क्लियारिफिकेसन नांगौ आरो नाथिं एल्स नों दाम नंगौ नाङा बेनि क्लियारिफाय नांगौ नों स्टुपिड नंगौ नाङा बेनि क्लियारिफाय नांगौ नोंखौ मुर्खबो होनखाङो मानसिफ्रा स' मुर्खनि क्लियारिफिकेसन नांगौ आं दायो जि आं होनदों बेनि क्लियारिफिकेसन आङो नोंनिफ्राय नांगौ लुबैयोमोन ना कन्ट्रोभार्सि नांगौ स' मेक इट दिस कन्ट्रोभार्सि लेट्स सी हाउ माच पिपल लाइक बेसेबां मानसिया नोंनि फर दिस टपिक लाइक डिफेम खालामो एबा लाइक नोंनि साइड लानानै रिप्लाय होयो नायथांसै आं दिस इज नट ए चेलेन्ज बाय द वे चेलेन्ज रावनिबो चेलेन्ज नङा बाट आइ फिल कि लाइक जायहा लजिकेलि साननो रोंगौ बे मालाबा बेखौ डिफेम खालामनाय नङा बाट जायहा लजिकेलि खोथा गैया एबा साननो रोङा आंनि बुंनाय लजिकखौ मिथिनाय नङा literally they will defame him आं बिसिमल' बुंगोन आरो थेंक इउ स' माच फर साबस्क्राइब माय चेनेल आरो आं लुबैयो कि दाबो नोंसोर बिसिम
बिसिम नोंसोर नायफैबा आंनि भिडिअखौ नायफैदोंबा प्लिज सब्सक्राइब माय चेनेल एन्ड कमेन्ट मोनसे जस्ट कमेन्ट खालाम कि नोंसोर बेसेबां आंखौ सापर्ट खालामो एबा हाउ माच लाइक डु यु वान्ट मोर एन्ड मोर कन्टेन्ट फ्रम मी दिनै लोमजागासिनो आं भिडिअ बानायनो गोसोमोन बाट स्टिल देन आइ केम विथ द भिडिअ आं जास्ट मोनसे लुबैबाय थादोंमोन माने रिप्लाइ मोनबा हामगौ होननानै बाट मोनाखै आं दासिमबो स' आइ विश बे रिप्लाइ खालामगोन होननानै लुबैयो आरो गिभ अवेनि खोथा बुंदोंमोन आं मिथिला मा जायगाखौ नोंसोरो रावबो गिभ अवे इन्ट्रेस्टबो गैया खोमा स' फाइन नोंसोर इन्ट्रेस्ट गैयाबा जेबो नङा बाट जाय गोदान इउटुबार्स आरो जाय गोदान स्टार्ट खालामनो लुबैदों आरो लिटारेलि वान्ट टु हेल्प यु गाइस बाट इफ यु नोंसोरनो हेल्प नांथाराबा माथो खालामबावनो आं नङा होमबा स' इफ यु निड हेल्प फ्रम मी एबा जि नोंसिनि इउटुब चेनेलखौ क्लिन खालामनो लुबैयो नङा होमबा साफासो लुबैयो नङा होमबा एबा जायखौ नायनानै जों एसेबाबो लुबैयो बिराद मोजां कन्टेन्टलै एबा बिराद मोजां बिनि चेनेलनि बानायनायफ्रा स' फर द्याट रिजन आइ वाज गिभ अवे खालामदोंमोन बाट रावबो इन्ट्रेस्टआनो गैया मा खालामबावनो आंलाय स' बे टपिकखौ प्लिज एक्सट्रा इउटुबार इफ इउ वाचिं दिस भिडिअ प्लिज बे गिभ अवेनि टपिकखौ प्लिज नोङो एनाउन्स खालामनाय जाबाय खनसे आरो जय बर' जय एन्ड लाभ इउ अल स' माच आं बयखौबो आंनि बर' लोगोफोरखौआनो जा आनै आमाइ जायानो जा आबै आबौआनो जा बयखौबो आं लाभ इउ होनो आरो थेंक इउ स' माच फर सापर्टिं मी आरो सापर्ट खालामबाय था बिदिनो आइ फिल लाइक आल ब्रिं हाउ माच आइ केन आल ब्रिं बेटार एन्ड बेटार कन्टेन्ट्स फर यु गाइस आरो बेसेबां हायो आं सेस्था खालामगोन कि लाइक आंनि इंलिशखौ एसे खम खालामगोन मानो होनबा आंना मिथिला मा जाखो लाइक लिटारेलि बे ओंखारलांखायो मानो होनबा आं नोंसोरखौ जेनेबा आं बे वर्ड्स जि खोथा थायो बा राव थायो बेखौ आं नोंसोरखौ बुजायनो हाया बा आंनि इंलिसावबो होनस्रायो स' सरि फर द्याट आं सेस्था खालामगोन आं बेसेबां हायो दायो मोनसे आयदायाव आं सोलोंगासिनो बर'नि जि वर्ड्सफोरखौ हार्ड वर्ड्स थायो मोनसे गोरा गोरा वर्ड्सफोरखौ मैया डिक्सनारि डाउनलड खालामदों जेबो टेनसन गैया आरो नेक्स्ट भिडिअनिफ्राय माने इंलिशआ टटेलि बन्द'बो जानो हागौ स' अनलि बर' विल कम स' या फाइन स' लाभ इउ अल गाइस एन्ड जय बर' जय